खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ छत्तीसगढ़ पावार प्लान्टआव बयलार बेरफ्रुनायनि जाहोनाव सा 14 मावथिफोरनि जिउ खहा। छत्तीसगढ़आव मोनसे जोबोर दुखुनांथाव जाथाय जादों, जेराव मोब्लिब गोहोनि प्लान्टआव गोहोगोरा बयलार बेरफ्रुनायनि जाहोनाव सा 14 मावथिफोरा जिउ खोमायो आरो खमैबो 20 सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाब्रबथाया 14 एप्रिल खालि शक्ति जिल्लायाव जादों आरो गासै हादोरखौनो सोमावग्लुंहोदों। सिंगिथाराय गामिनि देवान्टा लिमिटेडजों सालायजानाय प्लान्टआव सानजौफु समाव बे बेरफ्रुनाया जायो। मावख'गिरिफोरनि बादिब्ला बेरफ्रुनाया ओरैबायदि गोहोगोरामोन दि बिदुं आरो गोहोआ सेकेन्डनि गेजेरावनो प्लान्टनि मोनसे गेदेर बाहागोआव गोसारदों। पुलिस अफिसार प्रफुल्ल ठाकुरआ जिउ खहा जानायखौ रोखा खालामो आरो रैखाथि हानजा आरो जायगानि खुंथायआ थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो होनना फोरमायो। जोखोम जानाय मावथिफोरखौ फाहामथाय होनो थाखाय खाथिनि शक्ति आरो रायगढ़ ओनसोलनि देहा फाहामसालिफोराव लांनाय जायो। रोंग'साफोरा बुङो दि बेफोरबादि प्लान्टफोराव बयलारफोरा 600 डिग्री सेलसियासनि बिदुंसिम सौहैनो हागौ। जेब्ला बेरफ्रुनाय जाथाया जादोंमोन अब्ला जोबोद दुंहाव थासारिया थावनियाव थानाय मावदांसाफोरनि थासारिखौ गाज्रिसिन खालामदों। साफ्रोमबो थैनाय नखरनि सोद्रोमाफोरनो PMNRFनिफ्राय 2 लाख अनसुंथाइ होनाय जागोन आरो जोखोम जानाय सुबुंनो 50,000 रां होनाय जागोन। छत्तीसगढ़नि गिबि मन्थ्रि विष्णुदेव सायाबो दुखु फोरमायो आरो थैनाय सुबुंफोरनि नखरनो 25 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों। बिथाङा खोथा होयो दि हादोरसा सरकारा गासै खहा जानाय नखरफोरखौ हेफाजाब होगोन आरो जुदि माबाफोर सांग्रांथि नुयोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ सिलचरनि साखाथियाव 1.5 कौटि रांनि हेर'इन बोखांनो हायो। मणिपुरनिफ्राय 2 हमजायो। ड्राग्स फालांगिरि खालामनायनि हेंथायै मोनसे गिदिर जाफुंसारनाय। सिलचरनि साखाथियाव पुलिसआ 1.5 कौटिसो रांनि हेर'इन जब्द खालामदों। बे अपारेशनाव मणिपुरनि 2 सुबुंखौबो हमनाय जादों। बे खामानिया आसामनि काछार जिल्लानि रामनगर बाइपासनि साखाथियाव 13 एप्रिल खालि हर गेजेराव जादों। पुलिसआ ओनसोलाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा दैथायनायनि सोमोन्दै सिरियै खौरां मोन्दोंमोन। थाबैनो खामानि मावनानै पुलिस हानजाया चुराचान्दपुरनिफ्राय सिलचरनि फारसे फैबाय थानाय गंसे इक' भेनखौ होबथायो। जेब्ला बिथांमोनहा गारिखौ नायबिजिरो अब्ला बिथांमोनहा सिङाव 24 साबोननि केस दोनखोमानानै थानाय मोनो। बेफोर जाथायफोरनि अनगायै मावख'गिरिफोरा 290 ग्रामसो सन्देह गोनां हेर'इन बोखांनो हायो। बे मुवाखौ जायगायावनो ड्राग्स डिटेक्शन किटनि गेजेरजों आनजाद नायनाय जादोंमोन आरो हेर'इन होनना रोखा खालामनाय जादों। पुलिसआ दायनिगिरिनिफ्राय 2 मबाइल फनबो बोखांनो हायो। जब्द खालामनाय ड्राग्सफोरखौ NDPS एक्टनि सिङाव हमनानै केस रेजिस्टार खालामनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ मणिपुरनि कंजां ओनसोलनि थागिबि थांबय आरो टंसात सिंसन होनना सिनायथि मोननाय जादों। पुलिसआ दा ड्राग्सफोरा बबेनिफ्राय फैखो आरो बबेयाव थांनांगौमोन बेखौ मिथिनो नाजागासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ कार्बि आंलंआव भट सोग्रा मावख'गिरि गोमानायनि जाहोनाव जिंगा सिखांदों। कार्बि आंलंनिफ्राय सासे भट सोग्रा मावख'गिरिया गोमाना दं, जायनि थाखाय गासै ओनसोलाव गोबां जिंगा सिखांनाय सोमजिदों। गोमानाय सुबुंखौ कर्नेलियास किन्डु होननानै सिनायथि मोननाय जादों, जाय बिथाङा बावैसो भट होनाय हाबाफारियाव 3थि भट सोगिरि महरै खामानि मावगासिनो दंमोन। जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भट होनाय सानाव स्वरुपखाथार गुदि फरायसालियाव डिउटियाव दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला भट होनाय समाव किन्डुआ लोमजादोंमोन। बिसायख'थिनि गेजेरावनो बिथाङा फरायसालिनि लांगोनानिफ्राय ओंखारलांदोंमोन आरो गोमानानै दं। बियो न'आव थांगासिनो दं होननानै नखरनि सोद्रोमाफोरनो मिथिहोहरदोंमोन, नाथाय बियो माब्लाबाबो गावनि थाग्रा खुलिसिम सौहैयासै। जाथायनि उनाव रंमंगबे पुलिसआ जायगानि थागिबिफोरनि हेफाजाबजों संदाननाय हाबाफारि जागायदों। नागिरनायनि समाव खाथिनि मोनसे जायगानिफ्राय किन्डुनि माखासे जि-जोमफोरखौ बोखांनो हायो, नाथाय दासिम बिथांनि जेबो गुमुर मोननाय जायाखै। पुलिसआ गासै जायगाखौ स्केन खालामनो थाखाय ड्र'ननि हेफाजाबजों नागिरनायखौ गोख्रों खालामदों, नाथाय दासिमबो जेबो गुमुर मोननाय जायाखै।
सोमोनांथावै गोमानाया ओनसोलाव मोनसे सानखांनाय सोमजिहोदों। कर्नेलास किन्डुआ दिप'नि धनसिरि ओनसोलनि थागिरि। बिबानगिरिफोरा गोमानाय भट सोग्रा बिबानगिरिखौ नागिरनो नाजागासिनो दं। गुबुन मोनसे खौरांआव दङ मोसौ सिखाव फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामदों। मा 8 मोसौ बलदफोरखौ हमनानै सन्देह गोनां सुबुंखौ हमदों। खौरां मोन्नाय बादिब्ला मोसौफोरखौ सानफ्रोमबो आसामनिफ्राय मेघालयनि गेजेरजों गुबुन हादोरफोराव दैथायहरनाय जायो। बैसागुनि सानखालि गवालपारा जिल्लानि धुपधारायाव मोसौ सिखाव फालांगिखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। आयेन बेरेखायै मेघालयसिम लांनाय मोसौजों बुंफबनाय गंसे गारिखौ हमनो हायो आरो सालायगिरिखौ जायगानि सुबुंफोरा हमो। खौरां मोन्नाय बादिब्ला बेटेनापारानि गामियारिफोरा गावसोरनि सानफ्रोमबोनि हरनि पेट्रलिंनि थाखाय गंसे मन्दिराव ज' जादोंमोन। बे समावनो हर गेजेराव गंसे गारिया गामियाव हाबदों। थाथ'नानै बेखौ नायबिजिरनायाव बिसोर मोसौफोरखौ मोनो, जायनि जाहोनाव बिसोरनि गेजेराव रागा जोंखाङो। गिबियाव खावनायनि सन्देह खालामनानै उनाव बे मोसौफोरखौ आयेन बेरेखायै लांहरनाय जादोंमोन होनना मिथिनो मोनो। मख'नो गोनांदि गामियाव थाब थाब मोसौ खावबाय थानायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा मोनानि थाखाय पेट्रलिं हाबाफारि लानो गोनां जादों। जब्द खालामनाय समाव गारि सालायगिरिया गारिखौ गारनानै खारनो नाजादोंमोन, नाथाय गामिनि सुबुंफोरा बिथांखौ हमनो हायो। रागा जोंनाय जायगानि सुबुंफोरा गारिखौबो खहा खालामदों। उनाव धुपधरा पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो मा 8 मोसौ बलद, गारि आरो गारि सालायगिरिखौ गावनि आवथायाव लानानै पुलिस थानासिम लाबोयो। गुबुन मोनसे खौरांआव दङ NH-17 आव गिख्रंथाव जाब्रबथाय। मुवा बेसाद लानानै फैनाय ट्राकआ दालांनिफ्राय गोग्लैयो। सासे सुबुंनि जिउ खहा। चापरनि 17 नं माहारियारि राजालामायाव गुबैयै गर'झरा दालांआव फुंनि समाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। माइरं रोगाग्रा गंसे ट्राकआ कन्ट्रल खोमानानै दालांनि रेलिंजों सौग्रावनानै गाहायाव गोग्लैयो। बे जाथाया सासे सुबुंनि जिउ खहा खालामो आरो गारि सालायगिरिखौ गोब्राब हालोदाव फाहामसालियाव लांनाय जायो। गिबि खौरां मोन्नाय बादिब्ला गारियाव बिफा आरो फिसाज्ला दंमोन। फिसाज्लाया गारि सालायगासिनो दंमोन आरो बिफाया हेन्डीमेन महरै खामानि मावगासिनो दंमोन। ट्राकआ धुब्रीनिफ्राय गुवाहाटी फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जायो। थैनाय आरो जोखोम जानाय सुबुंफोरनि नेमखान्थि बादियै सिनायथिखौ दासिमबो रोखा खालामनो हायाखै, नाथाय सानैबो हिन्दी राव रायज्लायग्रा सुबुं होननानै खौरां मोन्नाय जादों। गुबुन मोनसे खौरांआव दङ गुवाहाटीनि उजान बाजाराव बैसागु फोरबोनि समाव फांसे बिफां गोग्लैना गारिनि खहा जायो। बैसागु फोरबोनि सोलिबाय थानाय समावनो मंगलबारखालि गुवाहाटीनि उजान बाजार ओनसोलाव मोनसे गिदिर बिफांआ हरखाबै गोबां पार्क खालामनाय गारिफोरनि सायाव गोग्लैयो, जायनि जाहोनाव गोख्रै हरखाब राहा लानाय जायो। गिबि रिपर्टनि बादिब्ला बे जाथाया मुखुब उजान बाजार ओनसोलाव जादों, जेराव फोरबोनि हाबाफारिफोरा गोबां सुबुंफोरखौ गोसो बोनो हादोंमोन। गोग्लैना थानाय बिफांआ लामायाव लाखिनानै दोननाय गोबां गारिफोरखौ नुनायाव खहा खालामदों। जाथायनि खौरां मोन्नायनि उनावनो आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड, जायगानि पुलिस आरो स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्सनि हानजाफोरा जाथायथिलियाव सौहैयो। बिबानगिरिफोरा थाबैनो मलबा बोखारनो आरो सोलिबाय थानाय खैफोद सामलायनाय नाजानायनि बाहागो महरै रायजो-राजाफोरनि रैखाथिखौ थि खालामनो जागायो। मावख'आरिफोरा मिथिहोयो दि दासिम रावबो जखम जानायनि खौरां मोन्नाय जायाखै, जाय फोरबोनि आबहावानि गेजेराव गोजोनथाव लाबोयो। नाथाय दासिमबो गोबां सम्पथि खहा जादों बेखौ बिजिरना नायगासिनो दं। रैखाथि आरो क्लियारेन्स खामानिया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै फोरमायनो थाखाय नेनाय जादों। गुबुन मोनसे खौरांआव दङ गुवाहाटीनि चौकुटि सेख'नाय जाथायाव साथाम हमजानाय, खावनाय मुवा बेसादफोर बोखांनो हादों। बशिष्ठ पुलिसआ बावैसो चावकुचिनि बिलाहु गावनिफ्राय सिखाव खावनायनि जाथायजों लोब्बा थानाय साथाम सिखावफोरखौ हमनो हादों आरो खावनाय मुवाफोरखौ बोखांनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे साथामबो सिखाव खावनायाव लोब्बा दंमोन आरो थाबैनो नायबिजिरनायनि उनाव बिसोरखौ संदाननानै हमनाय जादों। अपारेशननि समाव पुलिसआ दायाव बाहायजानाय गंसे ई-रिक्साजों लोगोसे खावनाय गंनै बेटारि आरो गंसे मबाइल हेन्डसेटबो बोखांनो हायो। दायनिगिरिफोरनि हेंथायै आयेनारि राहा लानाय जादों। गुबुन मोनसे खौरांआव दङ गुवाहाटीनि गणेश मन्दिरनि साखाथियाव ट्राकनि केबिनआव अर खामदों।
मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला 14 एप्रिल मंगलबारखालि हरनि गेजेराव खानापारानि 9थि माइलआव थानाय गणेश मन्दिरनि साखाथियाव गंसे ट्राकनि केबिनआव अर खामदों। अर जोंब्लावनायखौ थाबैनो सामलायनो हायो आरो रावबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। दिसपुर फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिस (FNESS) हरनि 10:20 रिंगायाव कल मोनदोंमोन आरो दसे उनावनो अर खोमोरग्रा टेन्डारखौ दैथायहरदोंमोन। हानजाया 6 किल'मिटारसो गोजानाव थानाय थावनियाव सौहैयो आरो गासै टेंकिनि दै बाहायनानै अरखौ खोमोरनो हायो। सनापुर फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिसनि अर खोमोरग्रा गारियाबो अर खोमोरनायाव हेफाजाब होदों। मावख'गिरिफोरा गारि सालायगिरिखौ बिकल होनना सिनायथि होदों आरो गारिनि बिगोमाया शंकर दत्तनि। अर खामनायनि जाहोनखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।